खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 1 सेप्तेम्बर 2023 बारायजाबाय शुक्रबार बे दाननि गिबि खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। क'क्राझारनि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दिनैनिफ्राय गोदान सोलोंथाइनि थाखोआ जाबाय। क'क्राझार मेडिकेल कलेजाव गासै 164 फरायसाफोरा एडमिशन लाबाय नाथाय मेडिकेल कलेजनि गोरायुं डक्टर उतुल चन्द्र बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव फोरमायदों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव साथाम सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। गुजरातनि चटिला टाउनाव मन्दिराव गंसे गारिजों थांबाय थानाय साथाम सुबुंफोरा गुबुन गंसे मिनि ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै साथामबो जायगायावनो जिउ गोमादों। थैनायफोरनि मुङा जाबाय हासमुख टाकार 36 बोसोर बैसोनि, पिन्टु राभाल 27 बोसोर बैसोनि, दशरथ राभाल 26 बोसोर बैसोनि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय लाइस्राम लाड्डु सिंखौ थाबैनो बोखारनांगौनि थाखाय एबसु आफादा खुगायाव गोसोम सि होथेनानै गोख्रों खुद्रिसारदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेखौ मदद होनानै जोंनि ओनसोलनि जिल्लानि बर' थुनलाइ आफाद दं, बर' समाज माने जोंहा ट्राइबेल संघ दङ आरो गुबुन गुबुन जोंखौ मदद होदों। आरो लोगोसे दिनै दुखुनांथाव बाथ्राया बे जे जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोसोम माने जि मोखाङाव खानानै खुगा खाथेनानै जोङो बेवहाय मोनसे धरना लादों आरो आन्दलन लादों। मानोना जोङो दिनै मानगोनां आसामनि गभर्नर आरो चेन्सेलर बिथाङा इउनिभारसिटिसफोरनि चेन्सेलर आरो दिनै जोङो बिथांखौ खावलायो जे दिनै प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिंआ सासे दायनिगिरि जाखांनायनि उनाव बिथाङा दान मोनसे लिभआव थांबाय, नाथाय दिनैनिफ्राय बिथाङा अफिस खालामनायनि मोनसे पजिसनाव दङ। दा नंखायनो जोङो दिनै जि आन्दलनखौ बिथांखौ इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनांगौ होननानै जों खालामदों आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बिथांखौ बोखारागौमानि आरो जोंनि दिनैनि जे ब्लेक डे आरो ब्लेक बे मोनसे गोसोम दिन दिनैहाय जोङो बेखौ लानानै प्रतिबाद खालामदों। मानोना जोङो लुबैयाखै जे जोंनि नैबे मोनसे जि गोजौ थाखो सोलोंथाइनि जे फसंथान, जाय फसंथाना बड'लेण्ड आरो लवार आसामाव मोनसे मान आरो सन्मानजों थानांगौ आरो बिनि थाखायनो बेयाव बिथाङा मोनसे भाइस चेन्सेलरनि पजिसनाव थानानै जिबादि कारापसनावहाय दिनै दायनिगिरि हिसाबै बिथाङा हमजानायखायनो बिथाङा हाइकर्टनिफ्राय बेल लानो गोनां जादों। दा नंखायनो दिनै बेबादि मोनसे डाइरेक्टर अफ भिजिलेन्स आरो CM भिजिलेन्सनि सिङाव केस जानायनि उनावबो दिनै बिथाङा अफिस लानानै बै बड'लेण्डखौ सामलायनाया, इउनिभारसिटिखौ सामलायनाया बियो दिनैहाय माने गनायथाव नङा। दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गाबोननिफ्राय आरो समफोर जेरावबो जोङो गाबोन चिरां जिल्लायाव माने मोनफ्रोमबो एफिलिएटेड कलेजाव बेबादि मोनसे धरना जागोन आरो बिनि हेंथायै जोङो गसंगोन। आरो दिनै जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार आरो मानगोनां इडुकेसन मिनिस्टार बिथांमोनखौ जों खावलायो जाहाथे बिथांमोना बेवहाय थाबैनो माने बे डिसिसनखौ लानानै बिथांमोना माखासे गनायथाव डिसिसन होनांगौ आरो गोदान भाइस चेन्सेलर थिसननायनि थाखाय थाबैनो राहा लानांगौ, बे जोंनि खावलायनाय। आरो जों मिथिनो मोन्दों जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मुलुगसोलोंसालियाव बेवहाय नैबे दान एबा सोलिबाय थानाय नैबे बोसोरनि गेजेराव बेवहाय नाक भिजिट जागोन। दा बेवहाय नाक एसेसमेन्टनि थाखायनो बेवहाय दिनैहाय मोनसे थासारि थानांगौ। आरो दिनै जों नुदों जे बेबादि सासे एक्युज्ड आरो दायनिगिरि सासे भाइस चेन्सेलरा बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव भाइस चेन्सेलर हिसाबै थानाय समाव जुदि नाक भिजिट जायोबा बेयो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि थाखाय लासिं सिं जागोन। मानोना बिनिफ्राय जोङो मोजां मोनसे फिननाय मोननाय नङा। मानोना जाय बिथाङा हेड, बिथाङानो जुदि कारापसन केसाव दिनैहाय बिथाङा दायनिगिरि जानानै दङ आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बे खोथाखौ स्पस्ट जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे आरो जाय माने भाइस चेन्सेलरखौ एगेन्स्टै आरो जि तदन्त खालामनो थाखाय दिनै गभर्नर बिथाङाबो मोनसे कमिटि बहायदोंमोन। नाथाय जों मिथिगौ जे जाय केसा बिनि उनाव बियो प्रिजुडिस मेटार जाबाय आरो क्रिमिनेल इनभेस्टिगेसन जाबाय, जायजोंहाय बिथाङा कारापसन केसाव बिथाङा हमजानायनि थाखाय बेल लानो गोनां जाबाय। दा बिनि एगेन्स्टै बा बेखौ नायनानै जाय बिथांमोना इन्डिपेन्डेन्ट आरो माखासे इनकुवारि बहायनाया बियो माने जुक्तिपुर्ण नङा आरो दिनै बिथांमोना रिपर्ट होनो हायाखै। मानोना बावहाय माने माखासे जुक्ति गैया। जुक्तिया जाबाय मोनसे अलरेडि क्रिमिनेल केस जाखानायखौ जुदि बबेबा मोनसे सानै साथाम मानसिनि कमिटिया बेखौहाय तदन्त खालामनानै बाहाय मा बिसार खालामगोन बेयो गनायथाव नङा। मानोना नैबे केसा कमप्लिटलि क्रिमिनेल केस थांखाबाय, जायखौ माने डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन आरो लोगोसे CM स्पेसियेल भिजिलेन्सआ बिनि सायाव बिजिरगासिनो दङ। दा नंखायनो
जोङो बे एक्सन लाजानायखौ लुबैदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों स्पष्ट खालामो जे बिथांखौ जि अफिस खालामनाय आरो बिथाङा जे थाबैनो बिथांखौ बे अफिसनिफ्राय बोखारफिननांगौ आरो बिथाङा बिनिफ्राय रिमुभ जानांगौ आरो अराय समनि थाखाय बिथांखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनि बिबाननिफ्राय होखारनांगौ आरो बेखौ बोखारनानै दोननांगौ। जोङो दिनै जिबादि मोनसे ब्लेक प्रटेस्ट खालामबाय आरो बिनि गाबोन जोङो चिराङाव खालामगोन कलेज एफिलिएटेड कलेजाव। दा बेखिनि साननै सानथामनि जोङो माखासे सम लादों जायखौ लानानै दिनै गभर्नर बिथांनिसिम जोङो मोनसे खौरां हरदों आरो CM बिथांनोबो जोङो दिनैहाय खौरां दैथायहरगोन। दा बिनिखायनो दिनै बिनि एगेन्स्टै जिखिनि एक्सन बा जिखिनि स्टेप सरकारा लानांगौ आरो गभर्नर बिथाङा चेन्सेलर हिसाबै लानांगौ बियो जुदि जाफुङाबा जोंनि सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन आरो बे इउनिभारसिटिया माने जोङो माने आरोबाव माने जोबरोङैनि थाखाय इनडिफिनिट समनि थाखाय जोङो बेवहाय आन्दलन खालामगोन आरो थाला बन्द खालामनानै दोननो गोनां जागोन। बे जाहैबाय मोनसे इनभेस्टिगेसनाव एन्टि कारापसन आरोबाव डाइरेक्टर अफ भिजिलेन्सनि गेजेरजों बिथाङा इनभेस्टिगेसनाव दंखायो। दा नंखायनो जों सानो जे अनरेबल गभर्नर साहाबा चेन्सेलर साहाबा दायनिगिरिब्ला साजा होगोन होननाया बिथाङाबो साजा होनो हाया। नाथाय बिथाङा चेन्सेलर हिसाबै बियो दायनि गेजेराव लोब्बा जाना थानाय आरो बिथाङा एक्युज जानायखाय बेखौ बोखारनो हायो। दा नंखायनो जों बेखौ खावलायदों आरो बिथाङा दायनिगिरिब्ला दिनैहाय दायनिगिरिखौ माने कर्टआव लांनानै साजा मोनगोन बेखौ जों मिथियो। नाथाय कर्टनिफ्राय बिथाङा बेल लानानै थादों आरो बिनि थाखायनो बिथांखौ चेन्सेलर साहाबा बियो अलरेडि गिल्टि जानानै दङ जाय केसनि एगेन्स्टै बिथाङा दिनैहाय माने हाइकर्टआव बेल लानांदों। दा बिनिखायनो चेन्सेलर साहाबखौ जों खावलायो माने गुलाब चन्द खाटारिया गभर्नर अनरेबल गभर्नर साहाबखौ जों खावलायो जाहाथे बिथाङा बेखौ इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनांगौ आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मान सन्मानखौ बासायनानै लाखिनांगौ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।